खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाव जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं सिफगासिनो जेरै नोंथांमोना नायदों बियाम सोदाब सोनार लोगोफोरा आङो बेबायदिनो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट थांनानै माखासे कन्स्टिट्युएन्सिनि एमसिएलए केन्डिडेट इउ पिपल पार्टियानो जा बिपिएफ हान्जानि पार्टियानो जा अपेनानो जा बा एसटि नन एसटि अपेनानो जा बेफोरबायदि आरोना स' बेफोरबायदिनो एमसिएलए केन्डिडेटफोरजों मोगा मोगि खालामनायखौ आङो कन्टिनिउ खालामगासिनो दं दिनै आं दङ 9 नं बनरगाव कन्स्टिट्युएन्सिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय इउ पिपल हान्जानि जानानै जोंहा रबिराम ब्रह्म सारा जोंजों मोगा मोगि सावरायनाय जागोन बिनि बेलायावहाय जों गिबियावनो फार्स्टआव रबिराम ब्रह्म सारखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो आं दिनै रबिराम ब्रह्मनि सारनि न'आव दङ आं बिथांजों माखासे मोगा मोगि लागोन बिनि बेलायाव सावरायगोन कि बिथाङा जुदि देरहायोब्ला बिथांनि थांखिया मा आरो बिथांनि इउ पिपल हान्जानि बा इउ पिपल पार्टिनि थांखिया मा बिनि सोमोन्दै सावरायगोन आरो थांनाय 15 बोसोरनि गेजेरावहाय बिपिएफआ बे 9 नं बनरगाव कन्स्टिट्युएन्सियाव मा डेभेलपमेन्ट लाबोदों बिनि सोमोन्दै जों सावरायनाय जागोन बेवहाय जोंहा मन कुमार ब्रह्म बिथाङाबो खेबनै देरहाबाय ओमफ्राय राजिब ब्रह्म थांनाय 5 बोसोराव देरहानाया देग्लाय इउ पिपल हान्जाया देरहागोन बायदि बे बाथ्राखौ जोंहा सारा बुंदों रबिराम सारा स' बिनि सोमोन्दै जों बाथ्राखौ सावरायनाय जागोन स' सार सिगाङाव जों बेखौनो मिथिनो लुबैदों माखासे रायजो राजाफ्रा नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां मा खामानि मावोमोन सार नमस्कार आंनि मुङा रबिराम ब्रह्म गिबियावनो आंनि जिबनाव आं खामानि मावनायखौ आं गुसुङै बुंनो नाजादों नोंथाङा बुंनाय बायदि खावलायनाय बायदि दा आङो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै आं खामानि मावदों स्टार्टिंआ जाहैबाय मा आंना 1987 निफ्राय जादों 1987 निफ्राय जेला दुलाराय बर'फोरनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट जादों बे समनिफ्रायनो आङो बाहागो लाबोदों आङो इउनिट कमिटियाव आङो बिबान लाबोदों बिनि उनावहाय आनसलिक कमिटियाव आङो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आङो जाबोदों आरो बिनि उनावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि आं आफादगिरि जाबोदों डाबल टार्म आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समावहाय अर्गेनाइजिं सेक्रेटारिबो जादों माने 2005 सिम आंनि जिबनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फोथाराव एबा फिल्डआव आं खामानि मावदों दा गोलाव सम आङो गावनि जिबनखौ माने समाज सिबिनायावनो समाजारि सिबिनायाव दा बे हिसाबै आङो आंनि खामानि मावनाया मा रोखोम जादों जाया आंहा बेहा जेबो बुंनांगौ गैया माने गोरोन्थि जादों बा राइट जादों बेखौ रायजो राजाया बिनि माबाखौ एन्सारखौ होगोन दा दिनैहाय आङो बनरगाव समस्तिनि जे इउ पि पि एलनि आङो माने केन्डिडेट बनरगाव समस्तिनि नाम्बारा जाहैबाय मा 9 नाम्बार बनरगाव समस्तिनि इउ पि पि एलनि आं केन्डिडेट बे केन्डिडेट हिसाबै आंखौ दिनैहाय जोंनि इउ पि पि एल हान्जानिफ्राय सायख'दों दा बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय बेक्ति हिसाबै आंहा बेवहाय बुंनांगौबो गैया नाथाय मा जोंहा दिनै इउ पि पि एलआ माखासे हाबाफारि लानानै दिनै बे बिसायख'थियाव जों माने बाहागो लादों थांखि लादों आरो जे थांखि लादों फार्स्ट अफ अल जोंहा बिटिआर सुक्ति जाबाय दा बिटिआर सुक्तियाव जोंहा गोबां अनुस्थान जों मोन्दों गोबां दफा दङ गोबां माने जोङो माबाखौ बे सुक्तिनि गेजेरजों जों गोबां जिनिसखौ मोन्दों दा बेखौ रिफाइन खालामनो इमप्लिमेन्ट खालामनो नैबे जाहैबाय बिराद गिदिर खोथा बेनिफ्राय 15-16 बोसोर हाग्रामा दैदेननायाव बिटिसि सासन जाबाय बेवहाय जों आसा खालामदोंमोन मा बिटिसिआ बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों मोननाय मोनसे फिथाइ आरो बिथाङा 2003 निफ्रायनो बिथाङा इन्टारिमखौ लानानै दिनैसिम माने गोलाव सम बिटिसिआव खमथायाव थानानै बिटिसिनि चिफ जानानै रायजो राजाखौ सेवा खालामनायनि मोनसे सुबिदा मोन्दोंमोन जों बयबो आसा खालामदोंमोन जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय बे फिथाइखौ जों जाहाथे मोजाङै मोनजायो जोंनि गोरिब दुखिया गोरिब माने दुखुथिया रायजो राजाफ्राबो जाहाथे एसे जाहाथे जोङो थांनानै थानायनि जे अधिकार बे अधिकारखौ मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन नाथाय जों जेरैबायदि नुदों जों बे आसा खालामनायखौ जों मोगथाङाव जों नुवाखै दा बेनि थाखायनो जोंनि गेजेराव मोनसे सोलायनायखौ लानानै जे मोनसे जुस माने जादों मोनसे स्ट्रागल जादों आङो 2005 सननिफ्राय 2015 सिम आङो बिपिएफनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि आरो उनावहाय प्रेसिडेन्ट जादों आरो बिनि उनावहाय आङो माने इउ पि पि एलआवहाय आङो सेन्ट्रेलनि सेक्रेटारि हिसाबै दिनै दङ दा बे हिसाबै
जिबनाव जेसेबां खामानि मावबोदों माने समाज सिबिनायनि थाखायनो मावदों दिनै आङो बर'गाव समष्टियाव इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै जादों नाथाय जादोंबाबो आंहा बेवहाय आङो केन्डिडेट जानायनि थाखाय आंहा बेक्तिगत हिसाबै रंजानायनि खोथा नङा आङो साननानै लादों मा दिनैहाय आंखौ केन्डिडेट हिसाबै सायख'नायनि खारना जाहैबाय मा आंनाव माबा मोनसे आसा थादों जे समाजनि थाखाय जे राजनिति फोथाराव थानानै माबा मोनसे खामानि मावजानो लुबैदों आं बेखौ माने सानदों आरो बे मथैनो आं दिनैहाय इउपिपिएलनि सासे बर'गाव समष्टिनि बिजाथि हिसाबै आं दिनै माने गसंदों दा बेवहाय आं नुदों थांनाय 16-17 बोसोर माने बे हाग्रामा दैदेननाय जा बिटिसि सासन जालांबाय बेवहाय जों जेरैबायदि लुबैदों आं नुवाखै बेवहाय मोनसे मोननै लामा नंगौ बानायदों जों बेखौ स्वीकार खालामनांगौ नाथाय नुनायावहाय 2003निफ्राय दिनैसिम गोबां माने थाखा फैबाय बेवहाय बे समाव जेला बिटिसि सुक्ति जागोदान बा स्पेसियेल पेकेजबो फैदों बेनि उनावहाय बेकवार्ड डिस्ट्रिक्टनि नामै कौटि थाखा फैदों दा बे थाखाफोरखौ नायोब्ला बे लामा बानायनाय फिसा फिसौ खामानि मावनायजों कम्पेयार खालामोबा थाखानि तुलनायाव खामानिया गोबां खम जादों बेखौ नुनानै जोंनाव मोनसे साननाय फैदों जिहेतु जोङो गोलाव सम सोमावसारदों बड'लेण्ड सोमावसारदों बे बड'लेण्ड सोमावसारनाया जाहैबाय मा जोंहा मोनसे थांखि दंमोन जे बे बिटिसि ओनसोलावहाय जेसेबां बर'जों दङ जोङो बयबो जाहाथे जोङो दावगायो दा आङो नुनानै आङो दा गिदिंनानै जा नुदों दा आङो केन्डिडेट हिसाबै आङो दा गिदिंबाय थादों नै दा लकडाउननि थाखाय आङो दा गिदिङाखै दाख्लि लकडाउननि सिगां जेरैबायदि गामि केम्पिं खालामनायाव आं नुदों माने गोबां थाखा फैनायखौ नायनानै गोबां खामानि मावनो हायोमोन नाथाय बिथांमोनहा जेसेबां थाखा फैदों बेखौ प्रपारलि खामानि मावैखौ ओरैनोथ' राजिब ब्रह्म आरो मनज कुमार ब्रह्मआ इएममोन सिगां नङा होमबा थांनाय नैबे 2015 मायथाइयावबो देरहानानै राजिब ब्रह्मआ इएम जादों ओरैनो इरिगेसननि सायावहाय WPTनि सायावहाय ओमफ्राय बेकवार्ड क्लासनि सायाव नङा होमबा स' बेनि गेजेरावहाय बिथाङा नोंथांनि बे 9 नं बनरगाव कन्स्टिटिउन्सियाव जि खेबथाम जाय माने देरहानाय बिनि गेजेराव सानैबो इएममोन थ' बिनि गेजेराव नोंथाङा मा एसपेक्ट माने लुबैनायाथ' बारासिन जासिगोन नङा होमबा बिथांमोनाथ' इएम बिथांमोना गोबां पावार गोरासिन नङा होमबा थ' बिनि गेजेरावहाय बेसेबांसो डेभेलप जामारखो आरो फुरा बिटिडिनि एरियायावहाय इरिगेसनखौ लानानै नोंथाङा एसे बिनि सोमोन्दै फोरमायना होब्ला मोजां जागोन बनरगाव समष्टिया मोनसे आबादारि मोनसे ओनसोल बेवहाय 80% मानसियानो आबाद मावनानै जायो बेवहाय टाउना एसेल' गोलैगोन आरो साहा बागान दङ खोब खम मानसि बेवहाय 80%आनो आबाद मावनानै जायो बेखायनो आङो जों लुबैयो मा जोंनि गेजेराव आबाद मावग्रा जिहेतु बांसिन आरो बेखायनो 80% जेराव आबाद मावनानै जायो फार्स्ट माने आबाद मावनो थाखाय सुबिदाखौ होनांगौ दिनै माने राजिब ब्रह्म जों माने राजिब बांगालबो होननानै आरो बेनि सिगां मनज कुमार ब्रह्मआबो इएम जादों बिथांमोनहा 15 बोसोर 15 बोसोरथ' नङा 16-17 बोसोर जाबाय बे गोबाव सम बिथांमोनहा खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय नाथाय बे इरिगेसनखौ जेरैबायदि मावनांगौमोन बिदि मावनायखौ नुवाखै आबादारिफोरनो जेरैबायदि मदद होनांगौमोन जों बेखौ नुवाखै दा आंनि नुनायाव गिदिंनानै आङो जा नुदों गोबां इरिगेसनखौ बानायनांगौनि खोथादों रिपेयारिं खालामनांगौ दङ आङो दाख्लै गिदिंनानै जा नुदों मा रायजो राजाफ्रा मेम'रियाल दामखे मेम'रियाल दाम होदों थारमाने जाम फैनांगौ दैयानो खुनु साप्लाय गैया दैनि बेबस्था गैया बेबायदि नाना खोथा बियो मोनसे बाथ्रा जाहैबाय आरो बेजों लोगोसे ओरै साहा ओनसोलाव ओजों पाटगावनि ओरै साहा झारबारि बे ओनसोलाव गोबां माने दाबो मोजां दैयानो गैया दैखर गैया टिउबवेलबो गैया दा बेबादि मोनसे कमप्लेनखौ आंनो होदों आरो नंगौबो आं जेला केम्पिं खालामनो होनबा आं नुदों जे बे ओनसोलाव दाबो लोंनायनि थाखाय मोजां दै गैया जों बयबो मिथिगौ दैयानो जोंनि प्रधान जिनिस ना दैयानो जोंनि बयनिख्रुइ एसेन्सियेल जिनिस दै लोङाब्ला जों थानो हाया थांनानै थानो हाया आरो मोनसे मा दैजों लोगोसे लामा गोबां माने बे झारबारि एरियायावहाय ओरैबायदि बेकवार्ड गामि दं लामानो गैया दा बेखौ आं नुनो मोनदों दालांबो गैया कालभार गैया आं बेफोरबायदिखौ नुनो मोनदों
स' नोंथाङा बेखौ आपग्रेड खालामगोन आरो नोंथाङा बे थांखि जानांगौ बे इरिगेसननि सायावहाय सोलायनाय लाबोनाय नङा होमबा बे खामानि मावनाय बिनि सायाव डेभेलप जानाय आरो लामानि सायावबो डेभेलप जानाय बेफोरबायदि थांखिया नोंथांनाव दं जानांगौ बेबायदि थांखिया आंहा व्यक्तिगत हिसाबैबो दङ बेखौ जेरैखिजाया मावफुंनांगौ प्लास जोंहा इउपिपिएलनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे भिजन डकुमेन्ट बे भिजन डकुमेन्टआव स्पष्ट भाबै लिरनाय दङ जोङो इक'नमिखौ जोङो डेभेलप खालामनो जोंनि आबादारिफोरनो जोंहा खामानि मावनायनि थाखाय सुबिदा खालामनांगौ नोंथांमोननि पार्टियावहाय जास्ट खामानि मावनो थाखायल' माने पाब्लिकनि सापर्ट नांगौ आरो जास्ट जों बेखौ जोंहा मोनसे खामानि मावनायनि वार्किं एजेन्डा दंखायो जोंहा भिजन डकुमेन्ट दङ जों बेखौ रेडि खालामबाय जास्ट बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोनसे खामानि मावनो सुबिदा बे जाबाय पावार आरो बे पावारखौ होनो हागोन रायजो राजाफ्रा जे भट होनानै नङा होमबा जोंनि भटारफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा स' बिनि बेलायावहाय नोंथाङा जे दैबाना होनदोंमोन बबेथिंबा दैबाना जायो बेनि सोमोन्दै दैबानाया दा बर'गाव समस्या मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम ओरै जाहारबारनिफ्राय भुटान हाजोनिफ्राय फैयो जायखौ जों सोरमांगा होननानै बुङो आरो माने सरल भाङाबो होननानै बुङो बे सोरमांगा एबा सरल भाङाया बोसोरफ्रोमबो बे दैज्लांनि अखाजों बिराद फ्लाद जायो बेवहाय गोबां हा खुरखायो गोबां रायजो राजाफ्रा माने बिराद भिक्टिमस दा बेयो मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम आंनि बर'गाव समस्तियाव बयनिख्रुइ गिदिरथार प्रब्लेम होननानै बुंबा आं बेखौ नुदों खारन बेखौ एसे मास्टार प्लेन लानांगौनि दरखार दङ मास्टार प्लेन खिन्थु बेवहाय 10 लाख 20 लाख 25 लाख थाखाजों बेखौ माने बे समस्याखौ समाधान खालामनो हानाय नङा बेखौ मास्टार प्लेननि दरखार दं दा बेखौ आङो जोंनि इउपिपिएलनि जेला सरकार जायो होनबा जोंनि इउपिपिएलनि जा माने सरकार जायो आरो बिनि चिफ जायो जाय जायो बे बिथांजों आं मोजाङै रायज्लायनानै जोंनि प्रब्लेमखौ मेजर प्रब्लेमखौ आं माने बिथांनो माने मोजां रोखोम बुंनो हानानै बेखौ समाधान खालामनायनि थाखाय आं माने नाजागोन खारन नङाब्ला मा जागोन जोंहा नैबे सोरमांगा बानानि थाखायनो गोबां खहा जाबाय गोबां माने गायग्रा हायाबो नस्थ' जाबाय आरो लेन्डलेसबो जाबाय लेन्डलेस जाबाय दा बेखायनो बेयो जाहैबाय मा जोंनि बर'गाव समस्तिनि गिदिरथार प्रब्लेम आरोना स' डेभेलपमेन्ट खालामनांगौ बबे बबे जायगायाव मा गोनांथि बेखौ नोंथांनाव नलेजआ दंखायो आरो बिनि गेजेराव नोंथाङा गोजान माने गावनि बे 9 नं बनरगाव कनस्टिटुयेन्सियाव नोंथाङा जि बेरायनानै जि माने प्रब्लेमखौ नुबाय बे प्रब्लेमखौ नोंथाङा लिस्ट लानानै बेनि सायावहाय जेसेबांखिनि डेभेलप खालामनांगौ बेखौ नोंथाङा सिगांनिफ्रायनो नाजाबोगासिनो दं नङा होमबा दा नोंथांनो जास्ट सापर्टल' नांगौ रायजो राजाफोर नङा होमबा स' नोंथाङा मा सानो देग्लायनि बे बोसोरावहाय नोंथाङा फार्स्ट टाइम जाय इलेक्सन इउपिपिएल हान्जानि जानानै नोंथाङा दारायगोन बेयाव देरहाया बेसेबां पार्सेन्टेज माबोरै हिसाबै रेसपन्सआ माबायदि ओरैनो जेसेबां माने एक्जाक्ट फिक्सारखौ नायनानै आं नुदों देरहानायासो मानो होननानै बुङोब्ला 16-17 बोसोर हाग्रामा बिथांनि सासन खालामनायखौ नुबाय रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों आरो बे सोलायनाय लुबैनाया हातजों गोसोजों लुबैदों जिखुनु प्रकारै मोनसे सोलायनाय लाबोनांसिगोन बेखौ रायजो राजाफोरनि गोसोनिफ्रायनो ओंखारनाय जिनिस आरो जों बेखौनो लानानै जों गोबाव सम माने जों मोनसे सोलायनायनि थाखाय मोनसे स्ट्रागल खालामो बे स्ट्रागल खालामनाया जोंहा दिनै राजिब ब्रह्मजों बा हाग्रामा महिलारि माने बिथांजों माने व्यक्तिगत हिसाबै जोंहा जेबो सुबुरुन गैया जोङो जाहैबाय मा जों मोनसे बे बिटिसिखौ जोङो मोनसे जोंनि साफ्रोमबो रायजो राजा सुबिदा गोलोमदैजों थैजों जोनोम जानाय बिटिसिखाय जों बयबो मोनसे सुबिदा मोननांगौ मोनसे आसा खालामदों नाथाय कमन रायजो राजाफ्रा जों जेरैबायदि आसा खालामदों बिदिखौ मोनाखै लिमिटेड मानसिफ्रा सुबिदा लादों माने लिमिटेड मानसिफ्रा माने अनेक माने माबानानै अनेक खायदा खस्थ' खालामनानै लिमिटेड मानसिफ्रा देरदों जौदों जों बेखौ नुदों दा बेखायनो जों मोनसे सोलायनायनि बाथ्रा बुंदों सोलायनाया खिन्थु आङो बुङो मा जोंहा दिनै हाग्रामा बिथांखौ सिएफनिफ्राय बोख्लायनायानो जोंनि जोबथा खामानि नङा जोङो सोलायनाया नैबेखौसो होनदों जे खामानि मावनाय बेबस्था आरो जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि गोरिब दुखियाफ्रा दिनै माने सुबिदा मोननायनिफ्राय डिप्राइभ जादों बे डिप्राइभनिफ्राय जों दिनै जोङो बारग'नांगोन आरो जोंनि रायजो राजाफोरनो जोङो मोनसे गावबागावनि जा अधिकार नागरिकनि अधिकारफोरखौ होनो दा बे हिसाबै जोङो दिनैहाय माने सोलायनायनि थाखाय खामानि मावो दा सिस्टेमनि सोलायनाय खामानि मावनायनि सोलायनाय से गामि ओनसोलाव जोंहा बिसि दङ
बे BCDCनि चेयारमेन मेम्बारफोरखौ कुनुदिन रायजो राजानि मतामतजों BCDCनि चेयारमेन मेम्बारखौ खालामनाय जाया आरो BCDCनि चेयारमेन मेम्बारफ्राबो जोंनि नुनायाव जोंनाव माखासे खुब दङ जे गावसिनि गोसो मथे खामानि मावो फेमिलि जब कार्डनि खोथा IUI न'नि खोथा IUI आ गोरिब मानसिया मोननांगौ गोबां गोरिब मानसिया मोनाखै अथ'स' सासे मानसियानो गंब्रै गंबा IUI न' गावसोरसो गंब्रै गंबा लादों बे रोखोमनि दं बे रोखोम माबाया जोंनाव दङ जोंनाव खुब दङ बे रोखोम मावदों दा बेफोरखौ नुनानै जों बिराद दुखु मोनदों बिराद आघार मोनदों जे BTC आथ' बयनिबो रायजो राजानि मददजों मोननाय मोनसे फिथाइ बेखौ जोङो मोजां जाजानो लुबैदों दा बियो मोनसे बिराद गिदिर दुखु गोनां बाथ्रा बेखौनो मोनसे सोलायनाय लाबोदों आरो बिनिफ्राय मोनसे गिदिरथार बाथ्राया जाहैबाय मा जोंनि समाजाव दिनै माने लेखा गोरोंनि अभाब गैला दिनै थारमाने MA पास BSc पास इन्जिनियार गोबां लेखा रोंबाय दा साख्रि गैयिनि बेखार दङ दा बे बेखार मानसिफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बोरै एकोमोडेट खालामो दा नैबेनि थाखाय माने एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनायनि मोनसे पलिसि माने लानांगौ दा बेखौ दिनै हाग्रामा बिथांनि जा माने सासन खालामनाय बे सासन खालामनायाव जों नुवाखै जे बिथाङा नंगौ दोंसे दोंनै मोनसे मोननै लामा खालामदों बे लामा खालामनायावनो बेस्थ' जादों बेसेबां थाखा फैयो माने 70% 80% बिथाङा साप्लाइयाव फैसाखौ बाहायो साप्लाइ बिभिन्न माबायावहाय बेफारि साप्लाइनि थाखाय फैसाखौ सेंसन खालामो जों बिदिखौ नुदों नाथाय दिनै इयुथ मानसिफ्रा साख्रि गैया साख्रि गैयिनि थाखायथ' बिराद बेखार जाबाय बिसोरखौ माने एकोमोडेट खालामनांगौनि थाखायथ' प्रब्लेम माबा साननांगौ दङ पलिसि लानांगौ दङ बेखौ जों नुवाखै दा बेखायनो बेफोर गासैखौबो लानानै जों दिनै मोनसे चेन्ज आरो मोनसे BTC आव बा BTR आवहाय मोनसे गोदान मोनसे सोलायनाय आरो मोनसे गुड गभार्नमेन्टनि बाथ्राखौ जों बुंदों आरो जोंहा दिनै गिदिरथार बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेराव दा मोनसे BTR चुक्ति जाबाय बे BTR चुक्तियावहाय गोबां अनुष्ठान दं जोङो गोबां जिनिसखौनो मोन्दों जोङो इन्डास्ट्रि सेक्टर एग्रिकालचार सेक्टर इडुकेसन सेक्टर बिभिन्न सेक्टराव जों मोन्दों दा बे चुक्तियाव मोननाय जिनिसफोरखौ जुदि आखरै जुदि मावफुङोब्ला आङो सानो जोङो बेवहाय रायजो आलादा रायजो मोननाया जेसेबां बे एखे जिनिसानो दं होननानै आं समान जागोन होननानै थ' नोंथांमोना गोबां माने प्लानिं खालामनानै नोंथांमोना डकुमेन्टेसनखौ लाखाजोबनानै रेडिखासै आरो ना नोंथांमोना जुदि देरहाबानोखि नोंथांमोना बिनि सायावहाय खामानि मावनायखौ स्टार्ट खालामगासिनो आरो जोङो इयुन पिपलनि गेजेराव जोंहा मा रोखोम मावनांगौ मावनाङा जोंनि गेजेराव अलरेडि प्लेनिंआ दंखायो जास्ट जोंनो खामानि मावनोल' मोनसे सुबिदा होयो आरो बे सुबिदाया जाहैबाय मा गणतान्त्रिक भाबै फैनाय दिनै माने रायजो राजानि भटजों जोङो माने देरहानांगौ आरो देरहाखांनायनि उनाव जोंनाबो बेनो नङा जे जोङो देरहानाय लोगो लोगो जोंनि खामानिया जोब्बाय देरहानाय लोगो लोगो जोंनि हान्जानि जे जोंहा भिजन डकुमेन्ट दङ बे भिजनखौ लानानै जों खामानि मावो खामानि मावनो थाखाय जोङो बयबो रेडि बे बाथ्राया गोबां मोजां बाथ्रा बुंदों सारा कि देरहाखांनायनि उनावहाय जोंनि खामानिया जोबाखै देरहाखांनायनि उनावहाय जोंनि भिजन जाय लिरनाय दङ डकुमेन्टेसन दा मोनसे प्लानिं खालामनाय दङ बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनाया देरसिन नङा होमबा स' बे बाथ्राया गोबां साबजाथाव जाबाय सार ओरैनोथ' बार अखाखौ फैगासिनो थानाय जासिगोन सार गोबां बाथ्राबो सावरायखाबाय रायजो राजाफ्राबो मिथिबाय जानांगौ आरो सारा 9 नं बनरगाव कनस्टिटिउन्सिनि MCLA केन्डिडेट महरै इउपिपिएल हान्जानि जानानै देग्लाय बे 2020 मायथाइयावहाय इलेक्सन हिसाबै इलेक्सनावहाय बिथाङा भट दारायदों आरो बिनि गेजेरावहाय बिनि सिगां देरहानाय 2015 मायथाइयावहाय बे जाबाय राजिब ब्रह्म बिथाङा EM मोन इरिगेसननि आरो बिनि WPTनि आरो BCनि स' बिनि गेजेराव आरो बिनि सिगाङावबो खेबनै देरहादोंमोन बिनि मुङानो जाबाय मनज कुमार ब्रह्म नङा होमबा स' बिथाङाबो EM मोन आरो बिथाङा मानि EM मोनथाय आं बेखौ मिथिया बेबो बिथाङा मानि EM मोन बेखौ मिथिया बाट बिथाङा EM मोन सासे स' बिनि गेजेराव माखासे जि डेभेलप जानांगौ सानै गोजोन EM थानायाव स' बे डेभेलपमेन्टखौ सारा नुनो मोनाखै आरो बिनि थाखायनो बे बाथ्राखौनो बुंदों कि सोलायनाया गोनांथि आरो बिथांजों गोबां मानसिफ्रा माने सोलायजानायखौ लुबैदों होनना बुंदों आरो लोगोसे बिजों गोबां सापर्ट दं होनना बुंदों आसलथे नोंथांनि समस्थियाव बेसेबांसो सुबुं अनजिमा दं ओरैनो एबार 2020 सेन्सास मथेबा भटारलिस्ट मथेबा 50,000 एसे बारा अके बिनि गेजेराव बर'आ 30,000 एसे बारा ओमफ्राय आदिबासिया 10,000 एसे बारा दङ अके थ' बिनि गेजेरावहाय माखासेफ्रा बिदिनो 4,000 1,000 जालांबाय
मुस्लिम दङ अ ओमफ्राय बेंगलि राजबंशी राजबंशी दङ अ ओमफ्राय बिदिनो हिन्दी स्पिकिंनि मानसिफोर दङ Okay. आरो नेपालिफोर दङ ओके बिसोर गासिबो भटार गोनां गोजा ना औ बिसोर गासिबो स' ओमफ्राय बिनि गेजेराव बेसेबांसो 50,000 गेजेराव बेसेबांसो माने पार्सेन्टेज नोंथाङा मोनगोन बायदि एबारनि बे 2020 इलेक्सनाव ओरैनो आं जेसेबां गिदिंनानै नुदों औ मानसिफ्रा सोलायनायखौ लुबैदों औ सोलायनायखौ लुबैनानै जेरैबायदि जोंनि फारसे मोनसे बिसास औ आरो मोनसे बाहागो लानायखौ आं नुदों औ बे हिसाबै एबार देरहानाया एखे सियर खाथांखा माने खाथां बेखौ आं बुंनो हायो औ जोङो मिनिमाम औ जोङो बन'गाव समस्तियावहाय औ 50,000नि गेजेरावहाय माखासेयाथ' हयतोबा भटा होनाय नङा औ हयतोबा 40,000सो जागोन 40,000सो 40,000सो हयतोबा पोलिंआ जागोन अके जेनेबा 50,000 Okay, 10,000 polling-आ, जेनेबा polling-आ. 10,000 जेनेबा होआबो जानो हागौ एसे थागोन औ खिन्थु 40,000फ्रा हयथ' होनो हागौ दा एसे बाराबो जानो बारा हागौ जानो हागौ खिन्थु आं जेसेबां नुदों बन'गाव समस्तियाव गासै साथाम केन्डिडेट दं अके आङो इउपिपिएलनिफ्राय आं जाबाय बिटिएफनिफ्राय जोंहा राजिब ब्रह्म जाबाय आरो सासे निर्दलीय दङ पंकज इस्लारि होननाय बिसोर सानैनि गेजेराव बेसेबां मोनगोन आङो माने 60%नि बारा मोनगोन 60%नि बारा मोनगोन 60% होमबा बे होमबालाय देरहाखानायानो 100%खा दिनैसिमनि नुनायाव आङो देरहानाया सियर सियरखा ना खारन आङो मानो सियर होननानै बुंदों होननानै बुङोब्ला जायगा जायगा आं गिदिंबाय औ नुजोब्बाय आरो रायजो राजानि पार्टिसिपेसनखौ आङो नुबाय सिगांनि समनि पार्टिसिपेसन आरो दानि पार्टिसिपेसन गोबां डिफारेन्स आरो मोनसे खोथाखौ आं बुंगोन नोंथांनो जे जोंहा थांनाय लकसभा इलेक्सनावहाय बन'गाव समस्तियाव बेखौ जुदि समस्ति हिसाबै बिटिसि समस्ति हिसाबै साननाय जायोबा जोंहा बिटिएफनिफ्राय जोङो बारा मोनथारो बिटिएफनिफ्राय जोङो 1300खौ जों बारा मोनथारो अके दा दानि समा थांनाय लकसभा इलेक्सननिफ्राय अनेक गुन बारा अके जोंजों लोब लोब फैदों अके दा बे हिसाबै बन'गाव समस्तियाव देरहानाया खाथां जोंहा फुरा फोथायनाय दङ आरो बे फोथायनाया मोगथाङाव जाफुङो अके सार खुलुमनाय थाबाय नोंथाङा गोबां मोजाङै एक्सप्लेन खालामना होबाय रायजो राजाफ्रा आसा खालामो नोंथांमोना मोनथिबाय माखासे मोनथियैखौ मोनथिनो मोनबाय आरो सारा देरहाखांनायनि उनाव मा खामानि मावगोन इडुकेसननि सायाव मा खामानि मावगोन इरिगेसननि सायाव लामानि सायावहाय दैनि सायावहाय खामानि मावगोन स' नोंथाङा खेबसे माने बे देरहानाय बा 5 बोसोरखौ होजानो लुबैदों आरो पाब्लिकफोरनिफ्राय नोंथांनि बुंनाय मथे नङा होमबा आरो बिनि गेजेराव जुदि डेभेलप खालामनो हायाबा बेवहाय फिन बुंफिननो हागोन आरो रायजो राजाफ्रा नङा होमबा बे बाथ्राखौ बुंदो आरो ना आङो थारमाने आङो देरहानायानो जोबनाय बेथ' नङा जोंहा जाहैबाय मा जोंहा इउपिपिएलआ मोनसे एजेन्डा दं आरो जोंहा बिटिआर सुक्ति जाबाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बियो बिराद गिदिर बाथ्रा आरो बेनिफ्राय जों मोनसे सोलायनाय लाबोनांगौबा मोनसे मोजां सक्ति नांगौ इउपिपिएलआ मोनसे बिराद माने मोनसे गोख्रों सक्ति आरो इउपिपिएलआव जेसेबां माने बिबानगिरिफोर दङ गासिबो मुभमेन्टजों लोब्बा थानाय जोंनि नेताफोर बयनावबो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव बयनावबो गोसोआव हाबनानै दं गोसो मोदोमाव हाबनानै दं दायो बे समाजनि थाखाय जोंनि बिटिआरनि थाखाय माबा मोनसे मावलांनो हायो नैबे जिनिसखौ जों सानदों आरो मोनसे खोथा मा जोङो मोनसे सोलायनाया जों नैबेखौबो होनदों जोंनि गेजेराव सिगांनि समाव गोबां परिबेस जानानै थांबाय दावराव दावसि असान्थि एबार जोङो इउपिपिएलआ लुबैयो मा जोंनि गेजेराव सान्थिया जानांगौ सिगाङावहाय अनेक माने गुलाय गुजाय जानानै थांबाय जायनि थाखाय बर'जों गुबुन हारिजों मोनसे बिसासआ गोमानानै थांदोंमोन दा बे बिसासखौ जोङो फिन जों दा लाबोफिननांगौ आरजिफिननांगौ जोंनि गेजेराव सान्थि लाबोनांगौ बेजों लोगोसे जोंनि इउपिपिएलनि सिन्था धारणा जाहैबाय मा एजेन्डा जाहैबाय मा सिन्था जाहैबाय मा जे जोंनि गेजेराव बे बिटिआरआव थानाय जेसेबां जनगोष्ठी दङ बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि जों बयबो समान अधिकार मोननांगौ समान डेभेलप जानांगौ बेनि बाथ्रानि जिखुनु फोथारावनो जों जाहाथे समान जौगानायनि बाथ्रा बुंदों आरो सारा जों बेखौ लुबैयो नैबेनि थाखाय इउपिपिएलआ दिनैसिम बिराद खामानि मावगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै बयबो मदद खालामदों जोंनि फारसे आवगायदों दा रायजो राजा दङ जेला बेहायथ' जेननायनि बाथ्रा गैया स' थेंक इउ स' माच सार आं खेबसेबाव बुंबावो बाट माने बार अखाबो फैदों गोबांनो स' जोंनि भिडिअ बानायनाय समावसो बे बार अखायाबो फैबाय स'
बेयाव आं निमाहा बियो लाइटआबो एसे खोमसि जाबाय आङो दा जोबनाय समाव बेखौनो बुंनो सानो सारा जोंनो गोबां माखासे बाथ्रा फिननाय होबाय जाय बाथ्राखौ नोंथांमोना नेनानै दंमोन 9 नं बनरगाव माने कनस्टिटिउन्सिनि रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ खोनानानै एसेबाबो गोजोननाय मोनगोन आं बेखौ सानो स' सार आं नोंथांसिम एसेयावनो बिदाय लानोसै एसेबां सावरायनायावनो बोथोराबो बारा मोजां नंला खुलुमनाय जासिबाय अके